friends, welcome back to my channel. Dine Sunday ni college bondo kai sema tukideng आरो न'निनो सैमाया so नायलांबाय थादो सैमा थुखैनायखौ ayo खानिफ्राय हाखरफोरावलाय एसे बाल' सैमाखौ रानथो होनानै खाना दोनबायलै दसे गय दंफाङाव बिनु हारे ने गरम नांजोबबाय सैमा थुखैनानै सैमाखौ थुखैखांनानैहा आइजों आंजों भेक्सिन लानो फैबाय आरो हस्पिटालावहाय Hai Pino, safa जाबाय दे लोगोफोर सैमाया थुखैनानै आरो होयो दे Pino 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 wih kenang nanti kok जाबाय deh Pino मा जादों Hai Hanzat Pino Hanzat good boy